हेलौ लोगोफोर, आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे जोंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बयखौबो बरायो। सोरबाफोर जोंनि चेनेलाव गोदानै नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै होदो। जोंनि बेफोरबायदि बाय'ग्राफि भिडिअ'खौ बयनिख्रुइ गिबिसिन नुनो थाखाय दिनै जों बे भिडिअ'नि गेजेरजों बर' हारिनि जाखांफुनाय बक्सार गेलेगिरि जमुना बर'नि जिउ जारिमिनखौ सुंद'यै मिथिगोन। बेनिखायनो भिडिअ'खौ बयबो जोबजासिम नायलांदो। जमुना बर'आ 7 मे 1997 मायथाइयाव आसामनि सिङाव थानाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि बेलस्रि गामियाव जोनोम जादोंमोन। जमुना बर'नि बिफानि मुङा पारसु बर' आरो बिमानि मुङा निर्माली बर'। बेनि बिफाया जेब्ला बियो 10 बोसोरनिमोन अब्लानो बे बुहुमखौ नागारनानै थाङो। बिफा गैयैनि उनाव बेनि बिमाया बेखौ खस्थ'यै मैगं बेफार खालामनानैबाबो फरायहोबोदों आरो फेदेरबोदोंमोन। लोगोसे खेला गेलेनायावबो जमुना बर'आ गोसो गुदुंखाय बिनि बिमाया जोबोद सापर्ट खालामबोदोंमोन। जमुना बर'नि गेलेनाय फारसे नोजोर होयोब्ला बियो उसुआव जइन जायो आरो 2009 मायथाइयाव बेखौ जन स्मिथ नार्जारिया ट्रेनिं होयो। बेनि उनाव जमुना बर'आ जेब्ला उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जानाय स्टेट उसु चेम्पियनशिपआव बाहागो लायो आरो बेहाय बियो जोबोद मोजां पारफर्मेन्स देखायो। बेनि मोजां गेलेनायखौ नुनानै गुवाहाटीनि सिङाव थानाय स्पर्ट अथरिटि अफ इन्डियानिफ्राय ट्रायलनि थाखाय खावलायहरो आरो बियो ट्रायल होनानै सेलेक्टबो जायो। सायाव थानानै बियो जोबोद मोजाङै ट्रेनिं खालामो आरो गेलेनो खाबु मोनो। जमुना बर'नि बक्सिं गेलेनाय आरो मेडेल देरहानायनि फारसे नोजोर होयोब्ला बियो गिबि 2011 मायथाइयाव तामिलनाडुआव जानाय वुमेन नेशनेल बक्सिं चेम्पियनशिपआव बाहागो लायो आरो बियो गेलेनानै गल्ड मेडेल देरहासार जाबोनो हायो आरो सेकेन्ड बार जानाय वुमेन नेशनेल बक्सिं चेम्पियनशिप 2012 तामिलनाडुआवबो गेलेनानै गल्ड मेडेल देरहासार जाबावनो हायो। बेनि उनाव 7 साब जुनियर वुमेन नेशनेल बक्सिं चेम्पियनशिपआवबो बियो गल्ड मेडेल देरहासार जाबोनो हायो। बेनि उनाव बियो इन्डियानि जानानै नेशन्स काप इन्टारनेशनेल साब जुनियर गार्ल्स टुर्नामेन्ट जेनजारुन सार्बियायाव जानायाव गेलेनो खाबु मोनो आरो बियो बे टुर्नामेन्टआव जोबोद मोजाङै गेलेनानै गल्ड मेडेल देरहासार जाबोनो हायो आरो 2015 मायथाइयाव ताइपायाव जानाय वर्ल्ड युथ बक्सिं चेम्पियनशिपआवबो बाहागो लानो मोनो आरो बे चेम्पियनशिपआवबो बियो जोबोद मोजां गेलेनानै ब्रन्ज मेडेल देरहाबोनो हायो आरो 2018 मायथाइयाव सार्बियायाव जानाय बेलग्रेड बक्सिं चेम्पियनशिपआवबो बाहागो लायो आरो बे चेम्पियनशिपआवबो बियो मोजाङै पारफर्मेन्स होनानै सिलभार मेडेल देरहाबोनो हायो आरो थांनाय 2019 मायथाइयावबो इन्ड'नेसियायाव जानाय प्रेसिडेन्ट काप बक्सिं इन्टारनेशनेल अपेन टुर्नामेन्टआवबो बाहागो लायो आरो बे टुर्नामेन्टआव बेनि गेलेनाय आरो पारफर्मेन्सआ जोबोद मोजां जायो आरो बियो बे टुर्नामेन्टआव गल्ड मेडेलबो देरहासार जाबोनो हायो। थांनाय 2019 मायथाइयावबो आसामनि सिङाव थानाय गुवाहाटीआव जानाय इन्डिया अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआवबो बाहागो लायो। बे टुर्नामेन्टआवबो बेनि पारफर्मेन्सआ जोबोद मोजां थाङो। लोगोसे बियो गल्ड मेडेलबो देरहासार जानो हायो। बेनि उनाव 2019 मायथाइयावबो आइवा वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिप उलान उदे रासियायाव जानायावबो इन्डियानि जाना बाहागो लायो आरो चेम्पियनशिपआवबो बियो मोजाङै गेलेनानै ब्रन्ज मेडेल देरहासार जाबोनो हायो। जमुना बर'आ दा सासे बक्सिं फेडारेशन अफ इन्डियानि गाहाय एबा मेन गेलेगिरि आरो थांनाय 2019 मायथाइनि नभेम्बराव
जमुना बर'आ स्पर्ट मेनेजमेन्ट फ्रम इनफिनिटी अप्टिमेल सल्युशनखौ साइन खालामो। मोनथिनाय बायदिब्ला जमुना बर'आ दा आसाम राइफलनि सासे इमप्लय। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानोदि जोंनि बर' हारिनि सासे हिन्जावसाया नेशनेल आरो इन्टारनेशनेलाव थांनानै बेफोरबायदि गल्ड सिलभार ब्रन्ज मेडेल देरहानाया जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बेनिखायनो आंनिफ्राय बयखौबो गुरैयै खावलायनाय, जों सापर्ट खालामनांगौ, अब्लासो जमुना बर'नि गेलेनाय आरो देरहासारनायखौ नुनानै जोंनि बर' हारिनिफ्राय बेफोरबायदि गेलेगिरि ओंखारबावनो हागोन। भिडिअ'आव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बयनावबो निमाहा बियो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक आरो शेयार खालामना होदो। जै बर' हारिनि।